खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ जोंनि बोहैथि क्रिएसन इउटुब चेनेलाव बरायहरनाय थाबाय लोगोसेनो गिदिरनिसिम सिबिनाय आरो उन्दैनिसिम अननाय बावहरनाय जाबाय जों दिनै मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय बे भिडिअआव जोंहा नोंथांमोननो मेडाम ससि ब्रह्मआ 1 मिनिटनि सल' फरायनानै खोनासंहोलायगोन नोंथांमोनहा अननानै खोनासंलायदो 1 मिनिटनि सल' दुखुनि लैथो बारख'नो हायै बे दुखुनि लैथो बारख'नो हायै 1 मिनिटनि सल'खौ आं दासो गोसोखांब्रबनानै लिरब्रबदों गोसोखांब्रबनानै लिरब्रबनो हायो मालाय मेडामा स्पस्त' जायाखैबो जानो हागौ थेवबाबो आङो लिरनानै फरायथिनो सानबाय आरो दुखुनि लैथो बारख'नो हायै दानि बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय हिमालय हाजो आफांनि फाग्ला दैमा खर'नि सेराव मोनसे फिसा गामि बे गामियावनो सनामुथि मुंनि सासे आइजोआ हाबा जानानै गथ' फिसा 2 लानानै रायजो जागासिनो दं नाथाय जोबोर दुखु दाहानि गेजेरजों दिन थांहोनांगौ जायो बियो मानोना गायग्रा हा दब्लायसेबो गैया बारि बिथा खरलबसेल'थार बेयावनो थोब्ले माब्ले गथ' 2खौ लानानै दिनै जाबा गाबोन गैया संख्रि मोनब्ला बानलु गैया हालदै थाब्ला मस्ला गैया अब्ला अमा बेदर बोरमा बेदर दाउला खासिफोरखौ बोरै मोनजागोन बेफोरनोथ' गोरिब गुन्द्रानि न'खर जायसो गोरिब जादों बेसो मिथिदों गोरिबफोरनि दुखु दाहाया माबायदि बिखा गेजेराव थिर हाबनाय बादि मोनो गोसोखांब्ला बिखा खायसेब मोनलायलायो मालायबा मालाय सिबाय सनामुथिया फिसा 2खौ जाहोनो लोंहोनो गानहोनो जोमहोनो लेखा फरा फोरोंनो सानदोंमोन नाथाय मानसिया सानो मुंसे गसाया मावो मोनसे होननाय बायदि जिखि साना जिखि मावा जाफुंहोनो हाया रां रुफानि आंखालावनो बिनिखायनो गावनि खाफालखौनो खिदेवो बियो सम सम माने खाफाल गाज्रि लानानै उजिफैना दुखु दाहानि बारजों बुफ्लेजाबाय बयजोंबो नासयजाबाय मुगैजाबाय मिनिजाबाय बिनिखायनो सानफ्रामबो फिसाय जौ फाग्लाखौ रायै रायै मेंनाय मोनलायो बियो माब्लाबा समाव दाबायदिनि बांसिन फिसायफ्रानो बिसिफोरनि सायावल' सोनारो जानाय लोंनाय गाननाय जोमनाय लेखा फरा फोरोंनाय बांसिन बिबानानो हिनजावफोराल' रुजुननांगौ जायो गावस्रा सेंग्रा गोरलै बायदि जौ लोंथिंनाय पार्टि जाथिंनाय बेफोरजोंनो दिन थांहोयो दिनैबो सनामुथिया गथ' 2खौ बोरै फोरोंबावनो बोरै जाहोबावनो बोरै लोंहोबावनो बोरै लेखा फरा फोरोंबावनो होनना सानै उन्दुलांनो हायाखिसै सानैनो खर' सुबाव मोनलायबाय खर'खौनो गिदिंनाय मोनलायबाय बियो गाबै गाबैनो गान्दुआ सिग्लाबजोब्बाय दुखु दाहानि लैथोखौनो बारख'नो हायै बायदि जाथारबाय 1 मिनिटनि सल'आ जोब्बाय नोंथांमोना दिनै मेडाम ससि ब्रह्मनि जोबोद माने दुखुजों बुंफबनाय आरोना ट्रेजेडि माने इमसनेल ना ट्रेजेडि माने इमसनेल 1 मिनिटनि सल' बिथाङा फरायनानै खोनासंहोलांबाय बिथाङा नैबे 1 मिनिटनि सल'नि गेजेरजों जोंनो गोबां माने जेनेबा सासे आइजो आरोना बिनि मुङा सनामुथि ना सनामुथि मुंनि सासे आइजोआ नैबे फाग्ला जेनेबा हिमालय हाजोमानि आफाङाव माने रायजो जाफैनानै आरोना जुलि जाफैनानै गावनि हाजो खर' बेखर जायगायाव जुलि जाफैनानै जेनेबा फिसायखौबो मोनबायनो माने जौ फाग्ला आरोना दा गथ' गथाय बेंनाय जानाय लोंनाय संख्रि बानलु नाबा बेफोरखौ माने दिहुननाय एबा बुथुमनायनि बिबाना माने सनामुथिनियाव गोग्लैबाय आरो ओरैबायदि दुखु आरो बेसारिना सनामुथिया बेबायदि आरो जेनेबा गोरिबनि न'खराव जुलि जाफैबाय आरो बिसोरनि न'खरा जेनेबा संख्रि बानलु दिनै जाबा गाबोन गैया बेबायदि जोबोद माने दुखु जारलाजों बिथाङा हालदै मस्ला बायनो फैसा थाखानि आंखाल जेबो बेबायदि इनकाम गैया फारसेथिं हौवायाबो जेबो मावा अलसिया जौ फाग्ला माने अलसियानो गोलैबाय जोबोद सनामुथिनि रायजो जानायाव जा दुखु जारला सहायनांबाय बिनि सायाव 1 मिनिटनि सल' नोंथांमोननो फरायनानै खोनासंहोबाय नङा होमबा आथिखालावथ' जोङो गोबां न'खरखौ नुनो मोनो आरोना गोबां आइजोफोरानो मा माने
आइजोफोरनि सायावसो बिसिनि सायावसो फिसाया माने सोनारो आरो संख्रै बानलु न'खर बेंनाय जानाय लोंनाय बेबायदि बायदिसिना खरसाखौ माने बिसियासो दिहुननो गोनां जायो बायदिसिना खामला हाजिरा मावनानै एखनबा माने जौ सेरेब फाननानै बेबायदि एमाव फाननानै बेबायदि माने न'खरखौ सालायलांनाय नुनो मोनदों आरोना माने खायसे गासैबो नङा गोबांखौनो फ्राय नुनो मोनदों आरोना दुखिया न'खरफोरखौ बेबायदि आरो माने जौ लोङै जायै पार्टि जानाय बेबायदि जौ लोंथिंनानै माने थायो हौवाफोरा बांसिनानो न'खरनि बिसार गैया आरोना गथ'फोरखौ माबोरै फोरोंनांगौ माबोरै जाहोनांगौ लोंहोनांगौ गाननाय जोमनाय बेनि जेबो बिसार गैया बेफोर गासिबो हाबाफारिखौ हिन्जाव माहारिनाव सोनारनानै गारसोना होनाय बिमा बायदि माहारिया बिबानखौ सायाव जाबसिननानै सोनारना होनाय नुनो मोनो आरो गोबांखौनो बेबायदि गोबां माने मेगन सिगाङावनो नुनो मोनदों जोङो नङा होमबा न'खरनि फारसे जेबो खबर लाया जेनेबा गावहा लोंनांगौ जानांगौ फैनानै आरो मोनजाफैनांगौ बेबायदि आरो ओजोंहाय बिसिया एबा गथ' सानैखौ लानानै माने मा जाहोगोन मा लोंहोगोन बेबायदि आरो बेबायदिनो दा नैबे सनामुथि बिनि संसाराबो बेबायदिनो जोबोद माने दुखु जारलाजों सम बारहोनांदों आरोना बेखौनो 1 मिनिटनि सल'नि गेजेरजों फोरमायबाय बिथाङा आरो आथिखालनि जा बेबायदि माने हौवाफोर आरोना जायफोरानोखि हिन्जावनि एबा बिसिनि सायाव सोनारनानै थायो बिसोरखौ एसे सोंखारिनायजों लोगोसे गियान होबाय बिथाङा जाहाथे बेफोरबायदि दाजाथों जौ जुवाजों गेलेनानै दाथाथों गावनि बिबानखौ गावबो मिथिनांगोन बिफा जानानै गथ' सानैयाबोथ' गावनिनो फिसा बेफोरखौ एसे आथिखालावथ' जोङो लेखा फरा नङाबानो जों जेरावबो आस'खान्दा जोङो फिसाफोरखौ गोजों लामा दिन्थिलांनोबा जोङो सोलोंथाइनि गोनांथार बेनिखायनो जों लेखा फरायाव जों गोसो होथारनांगौ आरो बिमा बिफाया बेखायनो बिफा जानानै माने बिफा बायदि गावनि बिबानखौ मावथोंसै नङा होमबा जों बे सल'नि गेजेरजों बेखौनो मेसेज होनो सानबाय आरोना जेनेबा जेरैबायदि सनामुथिया गावनि बिबानखौ माने बानस'दों आरोना सासे बिमा जानानै गावनि फिसा सानैखौ जाहोनाय लोंहोनाय माबायदि माने रां खामायनानै जाहोनांगौ लोंहोनांगौ फरायनांगौ बिनि सायाव बिथाङा माने जोबोद दुखु जारलाजोंबाबो माने गावनि मावनां बिबानखौ मावदों आरो मावनाय नुदों आरो नैबे सल'आव थिग बेबायदि आरो थिग बेबायदिनो सासे बिफायाबो जेन जौ जुवाजोंल' गोदोनानै थायाबालासिनो गावनि न'खर संसारखौ गोजोनै दैदेनलांथों जेन सनामुथिनि फिसाय बायदि दाजाथों बेखौनो जोङो मेसेज होनो सानबाय आरोना बेफोर बुंनांगोन दिनै जोंहा मेडाम ससि ब्रह्मनिफ्राय 1 मिनिटनि सल' बे सल'नि गेजेरजों जोङो गोबां माने दुखु दाहाजों बुंफबनाय माने जोबोद ट्रेजेडि आरोना जोबोद इमसनेल आइजो माहारिनि जिउआ माने दुखु दाहाजों साग्लोबजानाय बेंथे जानाय आरोना बेनि सायाव जोङो खोनासंनो मोनबाय 1 मिनिटनि सल' दिनै जोङो भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नो थाखाय आगान सुरबाय आरो जोबनायाव गासैनिसिमबो अननाय सिबिनाय बावहरबाय आरो लोगोसे जोंनि चेनेलखौ नायनो थाखाय नोंथांमोना अननानै साबस्क्राइब खालाम खुलुमबाय गोजोन्थों